खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 5 नभेम्बर 2023 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिंनो लाबाय। मेष राशि, साना खैफोद गोनां जागोन। देहायाव सानाय सुनाय नुजाथिनो हागौ, फाहामथाय लानो गोनां जागोन। बृष राशि, धोरोमखौ होसोनांगोन, नखराव गोथार फुजा होनांगोन, जिउआव गोजोनग्लायनाय फैगोन। मिथुन राशि, लोगोजों सुथुर जालायनो हागौ, खोथा बाथ्रा बुंनायाव सांग्रां जानांगोन, गुबुनजों लोगोसे गावखौनो दुखु होफ्लांगोन। कर्कट राशि, मावनाय खामानिनि मोजां फिथाइ मोनगोन, रांखान्थियाव आय जागोन, गोजोन सान। सिंह राशि, देहाया मोजां थानाय नङा, फाहामथाय लानो दावबायनांगोन, गोबां धोन खरसा जागोन। कन्या राशि, धोन बांगोन, मोजां खामानि आखायाव फैगोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। तुला राशि, बिफानि गोसोआव गोजोननाय लाबोनो हागोन, फरायनाय बिथिङाव जौगासार जागोन, नखरा गोजोनाव थागोन। वृश्चिक राशि, आंगोआनो गोसो सिफायगोन, हांमा सुरनानै साना बारगोन, मावनांगौ खामानिया आद्रा जालांजोबगोन। धनु राशि, न'नि बायजोनि मोनफ्रोमबो खामानियाव नांथाबना देहाया मेंग्लिनाय मोनगोन, देहाखौ जोथोन लानांगोन, जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। मकर राशि, गाहाम सान, सम बायदियै थांखियाव सौहैनो हागोन, बयजोंबो अनसायजागोन। कुम्भ राशि, आय गोनां सान, धोन सम्फथि बांगोन, मोननो गोनां रांखौ मोनफुंगोन। मीन राशि, जेंना नुजाथिनो हागौ, बायजोआव सांग्रां सोलिनांगोन, जाब्रबथाय जानो हागौ। दिनैनि राशि फोरमायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।